Di ba? Gari thosan ang dangkas. Siap din. Ayun, bibinian deh, kau nila deh, kayak kira. Bwisaguni di Jwngha ini Jwngha Bwisaguni lagaw Bwisagu. Hello guys, welcome to my YouTube channel. Này Jwngha dayo berahinay dang mari mensing. Bwisaguni này segaza dele hang bai Jwngha dang bawa ada partner pedong. Ba git khurau put hang lang bawa. Thi khang ma khe. Mali sa git khuk hang lai bawa thi khang kan se sklapra. Sana. Lajrnya, enalai. Mila bari Hajw dang je bawai manusia. Nei mundi ba gari thosan ang dang pas. Siap din. Bwisagu. Ay, namas ko. Asin dia. Macam mana yang hai? Ada satu. Ơi. Quá. Đây Jwngha Bwisaguni men thang saya Bwisaguni lagi nih Bwisaguni. Ayo. Kacau nih tangan Jwngha, bayi aja kacau. Karena mami ugas nih, jauh. Ayo, Serao sklapra. Bujung kami mudane. Dan kecil ini. Hei, isi kena buang. Ada seperti berangkat.
Bwisaguni advance ni photoshoot खालायनोसै जोंहानो इजि देलायगासिनो सिख्लाफ्रा आयु Oh my god. आयु टेस्ट गोनां What? मन्दि आयु गामसा गानलायथारदों नै बिहाबो गामसा गानलायथारदों बैसागु बोथोरा सफैलायबाय खानाय फुथुरा होनो बिबारा बोरो बिबारा दायो फटक सटक लाखांजोब्बाय जोङो एसे एसे एबार थांसै नेनानै थादो नोंथांमोनहा नै एडभान्स बैसागुनि बेखौ नुदोंना लगाव नै हाजोआव फट'शुट खालामनो फैनाया मा आयु बिनि आरो गावनिरा बे गाइखेरा मिस्टी रसगुल्ला स्प्रिं काटा निमकी भुजिया गाइखेर लेसफ्रा नै सेनेखौ जिनो बेखौ फ्रा दोननानै फट' खेबोबाय हांसोखौ दा फ्रेस दोननानै A few moments later. टेस्ट ओरनावलाय आयु नांलायो सोरजों नानिजों आयु मनजिबाय मारै जाखो बोरो खुगाया हानलाय बेयाव फैनायखौ लाजिबाय नोंखौ सानैसो जोंनो मोनगोन रितेस ओरनावलाय मनजिबाय मुवासो आमायसो बैसागुनि देलायनानै लाफैबाय नानिसो रयबाय नाय The next day. आलासि दोनलांनो नागिरदों जोङो आलासि मन्दिबा थांसैनो मन्दिब थांसै नामा नोंहा बाय बाय फोरो इसोरखौ मोदला लानो बाससिम दोनलांनो नागिरदों जोंसो बाससिम उनावलाय